मानसिफोरखौ बे दाहोना रुवाथिफोरखौ लानानै दा एसे दुब्लियाव गायनाय फुनायफोरखौ थिग खालायहैदो आं एसे नोगोराव थांब्रबनो नै गथ' बेरे फुंजानि बहा थांनो फाल आं दैसा गाथोननि हरै खर'थाराव बेरायथावथाव दुगैहैनो गोसो जादों आइ आफा दे गोसोफोरा एसे थिग जायो खोमा थाब फैदो जागोन दे फिसा नोंनि मोजां मालाय जोंबो मोजाङै दुगैनानै फै खर'नि गाराया दोलाफिनगोन ओरैनोबा दासिमबो नोंनि खानायानो गुगायाखै जागोन आइ मोजाङै दुगैनानै फै आरो मोनसे बाथ्रा दिनै अखानायसि समाव मोनसे गोजोनथाव सिमां नुदों आं मा सिमां नुवा नों बुरि सिमाङा जादों माबा सोलायनो जोंहा खोथियाया गबदा महाराजानि फिसाजो राजखुंगुरि चन्द्रमालिखौनो बिहामजो लानानै फैदोंनो जोंबोलायनो राजा रानिजों जामाइजो बियाय लेंलायनानै सनानि सियाराव स्रें जिरायनो मोनदों हाबाब मा एसे मोजां सिमांलै बे बुरि मिनिनाय नङा बियो एखेबारे नोंथारगौ सिमांसो मा सिमांलै बियो मेगौहाय मोजांसिनलै मेगनफ्राव नांनाय हिनजाव गैया मा गैया हिनजाव गैयिफ्रा मेगनाव गल'बा नो फाहामनो नों फिसिदो मैया रागानाव सावरिनि लोंनाया दै गांगा गांगा मोनथारदोंलै नोंना बादै बिदिनो मालायनि मोनजाबा मोनलोंबा खि लहा ब्लाबो ओरै जागोन नोङो मावनाया आरो एसे हायाखै आबै खारफाथि अननानै दै गिलाससे लाबोदोलै होफै खारफाथि बे फाग्लानो जिबु गोरानो दैया सोर बिहरामोन मालाय हा बिहरदों मालाया लोंदों फाग्लाफ्रा खखा गंसेखौनो जाबो हाया हाबायलै आगै नै मानसि नांग्राखौ हाबा आरो फिथिख्रि मावा हानाय नांग्रा दंबावो खोथिया नों दा बबाव दं आं नोंखौ बबेयाव लोगो मोनबावगोन नोंखि आंखौ दा निमाहा होबावगोन नै खोथिया नोंनि चन्द्रमालिया उदैयाव ओंखाम गैया दै गैया हालाखार बिलाखार नागिरगासिनो दं आरो बाजासिलै आसो आइया अनजालि चन्द्रमालि आंनि खर' थालोआव लथाजों देख्लानाय गारायनि खानाया सथासे गुबोबाय अन्थाव बाथावनो हैद थांदो नोङो हनै सोरबा जोहोलावनि खानाया गुनानै बोहैबोगासिनो दङ बियोथ' रावनिबो नङा बियो आंनि फिसाय जागोन खोथिया बुदांनिसो जाथारनांगौ बे खानाया आं बेखौ गोख्रै थांनानै हमखांहैनांगौ जाबाय मासे समायना खानाय बिलाइ जानो हागौ आंनि स्वामिया बे दैसानि बबेबा खनायाव दुगैगासिनो दंदां दानो थांनानै लोगो हमहैनांगौ जाबाय आं आंनि फिसाय जागोन खोथियाखौ खोथिया नों बबाव दं खोथिया
हिन्जावनि जालाखार बिलाखार आंखौ गाबज्रिनाय राव खोनाखै आंलाय अ बेयो जानो हागौ राजखुंग्रि चन्द्रमालिया आंखौ गोसो सोलायफिननानै गाबज्रिदों जानांगौ आं बिखौ दानो लोगो हमहैनांगौ जाबाय चन्द्रमालि नंथारगौ बियो चन्द्रमालिया गोसो सोलायफिननानै आंखौ गाबज्रिनाय रावथार
चन्द्रमालि चन्द्रमालि नों सोर जाखो जोहोलाव? नों आंखौ सिनायनो मोनाखिसै चन्द्रमालि? आं खोथिया, बै समनि नोंजों मुगैजाग्रा मुलुग देरहासार खोथिया बुदां मोसौ गुमबायग्रा सासे लावखार जाम्बा। नंगौना? नंगौ चन्द्रमालि, बेनि फोरमानानो जाहैबाय नैबे आंनि जिउनि लोगो सेरजा आरो नों लथाजों देख्लानाय आंनि खर' थालोनि गाराय दाखोन। नाथाय नोंथ' थैबायमोन, माबोरै थांखांफिनखो? आं थैयाखै, आं थैहाबनानैसो दंमोन। बे दैसानि दैया आंखौ दोहौजों बुखारलांनानै दावखा माहाजोननि बान्दोनि ना साग्रा खखायाव फोनांहैयो। बेनिफ्राय दावखा माहाजोना आंखौ मोनलांनानै सासे मोजां अजाजों फाहामहैनानै फोथांफिनो। बेनिफ्राय आफा बोराइ बाथौनि अननायाव आंनि नों देख्लानाय खर' थालोनि गाराया गानायजों लोगोसे आंनि बे सिगांनि आथिं लेंग्रा, उदै गेन्द्रा, मोख्रा महर आरो गोसोम महरफ्रा लासै लासै सोलायबोनानै दिनैनि बेबायदि महराव फैयो। खोथिया, नों आंखौ निमाहा होदो। निमाहाखौ नोंसो आंखौ होनांगौ सना। खोथिया, आं नोंखौ सिनाय मोनाखैमोन। नों सासे मुलुग देरहासार। आं नोंखौ नंखाय गोसो लानानै दुखु होबोबाय आरो इनाय खालामबोबाय। बेफोरखौ बावजोबदो। नंगौ, बे उजिगासिया आं नोंनिनो। हामबायसै चन्द्रमालि, जोबोद बाख्नायथाव बे नोंनि गुना। बाथौ बोराइनि बोर लानानै गोआव थांनानै इन्द्र राजानाव सोंनानै फैखांबाय। बे उजिगासेयाव आंनि फिसाय जागोना नोंखौनो अबंलावरिया आंजों जुलि जानांगौ होननानै लिरनानै दोनदों। नंगौना चन्द्रमालि? थारैनो नंगौ। चन्द्रमालि, सुबुं माहारिया बे मुलुग संसाराव जोनोम जायो आरो सम जानाय लोगो लोगो सेंग्रा सिख्ला बयबो जरा जुलि जायो आरो सम सनाय लोगो लोगो बे समायना रमायना मुलुग संसारनिफ्राय आनज्रायलाङो। बेफोर गासिबो जायो अनसुला अबंलावरिनि गोसो बायदियैनो। फै चन्द्रमालि, आंनि गोरबो बिखायाव फै। स्वामी। थ'दो चन्द्रमालि, थांदिनि मोनाबाय। बबाव स्वामी? जेराव आंनि गोदान जिउ आरो सोलेर मोनदोंमोन आरो जेराव आंखौ फिसा बादि बजबनानै लादोंमोन, बै आफा दावखा माहाजोननि न'आव। नों जेराव मोजां मोनो, नों जेराव गोजोन मोनो, आंबो बेयावनो थांगोन स्वामी। थौदो थौ।